दाउथाया राखै दाउब'आ सोमाखै आइ थैदों आइखौ गारदों आफा थैदों आफाखौ गारदों। हेलो गाइस, वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल साइखं ब्लग। तो नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव। तो दिनैनि भिडिअखौ आङो आंनि नैबे बायला जिल्ला गोबाय देरानिफ्रायनो जागायनाय जाबाय। दिनैथ' मंगलबार, आङो दायो गामिनि गोथार बाथौ थानसालियाव आर'जावहाय बाहागो लाहैनो नागिरदों। माने बिराद गोबाव जाबायमोन आर'जाव थाङैया, माने बाहागो लाहैयैया। ओमफ्राय दिनै मंगलबार, ओमफ्राय दायो आं न'आवनो दं नालाय, आङो दायो गामिनि गोथार बाथौ थानसालियाव थांनानै आर'जाव बाहागो लाहैनि। नोंथांमोना मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय, आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांबाय थानोसै, नायलांबाय थाब्लानो जाबाय। लेट्स गो। बावदों होननानै दासान नों आफा, दाबो जों नोंखौ बावगाराखै। दाउखाया राखै दाउब'आ सोमाखै आइ थैदों आइखौ गारदों आफा थैदों आफाखौ गारदों, थेवबो जों नोंखौ गाराखै। मैदेरा गाबो खदाल गुदियाव, मानसिया गाबो नों आफा बोराइ बाथौनि सेराव। तो गाइसमोन, दिनै माने आर'जानो जादिया, ओमफ्राय आं दायो माने न'आव फैफिनबाय। रायसनबायल', मानसिफ्रानो माने गैया, बिराद खम। ओमफ्राय दल दामग्राबो गैया, हारमुनि दामग्राबो गैया, बेनिखायनो माने रायसनबायल', आर'जा जादिया। सानदोंमोन दिनै माने गोबावनि उनावहाय दिनै बाथौ थानसालियावहाय आर'जावहाय बाहागो लागोन होनना, आर'ज गाबफागोन होननानै, खिन्थु दिनै खाफाल गाज्रि, नसिब बेया होननांसिगोन माने। बेनिखायनो माने आर'जानो जादिया। ओमफ्राय दायो न'आव फैबाय, दायो ओंखाम एसे जाना लाग्रोनोसै। दिनैथ' मिरामिस। तो गाइसमोन, दायो ओंखामखौ जाग्रोना लानोसै। दिनैथ' मिरामिस। ओमफ्राय मिरामिसाव दिनै मा मा ओंख्रि दं नोंथांमोननो खिथानि। नोंथांमोना नायनो हागोन। नै बेवहाय दङ दायो आलु दङ, आरो बियो आलु, ओमफ्राय बियो मुला, बेनिफ्राय बियो फान्थाव, बेनिफ्राय दालि बाथोन, खायला गोखा दं आरोना, बेनिफ्राय ओरैजाय दालि जहल दं। गोखाथार इयो खायलाया, गोखाथारलै खायलाया।